हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों, भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। एक्चुअली नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। एक्चुअली लोगोफोर अलंबार प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां प्रबिन बरगयारीजों डाइरेक्ट होजानाय मोनसे आबुं बर' सावथुना दायो रिलिज जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दोहौ दे लोगोफोर। स' लोगोफोर बे दोहौ आबुं बर' सावथुननि एपोइस्ड 1खौ जाहा दायो गलापी फिल्म्स प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे आबुं बर' सावथुननि एपोइस्ड 1 भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। बे भिडियोनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर, नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टखौबो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना थाबैनो रिलिज जानो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों अलंबार आरो पुजा दे लोगोफोर। स' लोगोफोर बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।